हेल' लोगोफोर आंनि बे बड' स्मार्ट टेक्न'लजि चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। लोगोफोर एसे गोबावनि उनावसो आं दिनै भिडिअखौ लाबोनाय जादों, मानो होनब्ला आंहा देहाया सुख गैयामोन, लोमजादोंमोन आरो अखाबो हाबाय थादों आरो बिथिं फुजानि बोथोरबो जोबोद आङो एसे उसुबिदायाव दंमोन आरो दिनै आङो बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय। एसे देहायाबो एसे मोजां मोनबाय, एबारनिफ्राय भिडिअखौ आं लाबोबाय थानो नाजाबावसिगोन। मानो होनब्ला सम लानानै मा जायो देहाया खुनु रावबो बुंनो हाया, बेनिखायनो आङो भिडिअ लाबोनो हाथ'यैनि थाखाय आं सिगाङावनो नोंथांमोनखौ नेहोनायनि थाखाय आं निमाहा बिबाय। दानिया लोगोफोर आङो दिनै मोनसे लेटेस्ट आपडेट लाना फैदों इउटिउबनि सोमोन्दै। जिथु नोंथांमोनाव बेफोरबायदि इमेल थांदों जानो हागौ। बेयो इमेला इउटिउब हेन्डेल। बियो बेखौ माबोरै इउज खालामनांगौ, बिनि बेनिफिटा मा, आरो बेखौ इउटिउबा जोंनो बे फिचार्सखौ मानो होदों, बिनि सोमोन्दै आं भिडिअखौ नोंथांमोननो बानायनाय जादों। नोंथांमोननो आं खिन्थागोन। भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांगोन होननानै आं आसा खालामबाय। लोगोफोर इउटिउबनिफ्राय मोनसे आपडेट फैदों, जिथु नोंथांमोनावबो थांदों जानो हागौ बिदि इमेला इउटिउब हेन्डेल्स। अके, बे हेन्डेल्सखौ इउटिउबा मानि थाखाय जोंनो होदों, बिनि डिटेलखौ आङो नोंथांमोननो खिन्थानो थाखाय आङो आंनि वाइटि स्टुडिअ'आव थांगोन आरो नोंथांनाव बेफोरबायदि इमेल फैदोंब्ला वाइटि स्टुडिअ'आवबो मोनसे नटिफिकेसन थांदों जानो हागौ। अब्ला थौदो वाइटि स्टुडिअ'आव आङो थांनानै डाइरेक्ट नोंथांमोननो रोखा रोखायै आं खिन्थागोन एक्सप्लेन खालामनानै। लोगोफोर बेहाय आङो फैबाय वाइटि स्टुडिअ'आव। वाइटि स्टुडिअ'आव फैनाय लोगो लोगो बेफोरबायदि मोनसे नटिफिकेसन फैनानै दंफैयो। अके, अब्ला बेहाय बुंदों इट्स टाइम स्टेन्ड आउट फ्रम दा क्राउड एन्ड हेल्प पिपल फाइन्ड एन्ड engage with you by choosing a handle. Your channel is unique to you, so choose and that represents your channel. आं सिगां मोनसे भिडिअ बानायदोंमोन लोगोफोर, कास्टम URL होननाय। बे कास्टम URLखौ जोङो 100 साबस्क्राइबार जानायनि उनाव बानायनो हायो। जिथु नोंथांनि चेनेलनि लिंकआ कास्टम URL बानायाखैब्ला जोबोद गोलाव youtube.com/ बायदि बायदि रोखोमनि जोबोद गोलाव कास्टम URL थायोमोन। नोंथांनि चेनेलखौ हमनो हायामोन जे नोंथांनि बे अरिजिनेल चेनेल नंगौना नङा। अके, बिनि थाखायनो जोङो कास्टम URL बानायनांगौमोन। मोनसे भिडिअ आं बानायदों, बेखौ जोङो 100 साबस्क्राइबार जानायनि उनाव जोङो बेखौ कास्टम URLखौ जोङो बानायनानै लानो हायोमोन। जेरै आङो दाबो आंना कास्टम URL बानायनानै दोनदों, जिथु आर'नाइ बड' स्मार्ट टेक्न'लजि चेनेलनि नामाव। आं दा उनाव खिन्थागोन। आरो इउटिउबा जोंनो बे हेन्डेल्सखौ मानो होदों, जेरै हमनानै ला जोङो इन्सटाग्राम सालायो, इन्सटाग्रामाव जोंनि इउनिक नेमबो थायो आरो मोनसेया चेनेलनि नोंथांनि इन्सटाग्रामनि इउजार आइडि मोनसे थायो। अके, जोङो नामजों सार्च खालामब्लाथाय इन्सटाग्रामखौ मोना, नाथाय इउजार आइडिजों सार्च खालामबाथाय नामखौ इन्सटाग्रामाव जोंनिया नुजागोन आरो। जेरै हमनानै ला आंना बर' टेक्निकेल, आंनि नामा मैखोम, बाट आंनि इउजार आइडिया बर' टेक्निकेल सार्च खालामबासो इन्सटाग्रामाव आंनि इन्सटाग्राम आइडिखौ नोंथांमोना मोननो हागोन। थिग बेफोरबायदिनो इउटिउब हेन्डेलाबो बिदिनो। जेरै हमनानै ला एडरेट आरो नोंथांनि कास्टम URL मा दोनदों, जुदि नोंथाङा सोलायनानै इउनिक नाम मोनसे नोंथांनि सर्ट फर्माव नोंथाङा दोननो सानदों, अब्लाथ' जोबोद इजियाव दोनोब्ला नोंथाङा जोबोद मोजां जागोन। मानो होनब्ला इन फिउचार नोंथांनि चेनेला सार्च रिजाल्टआव गोरलैयैनो फैगोन। नोंथांनि नामजोंनो सार्च खालामब्लानो नोंथांना अट'मेटिकलि नोंथांनि इउटिउब सार्च बाराव नोंथांनि चेनेला फैगोन आरोखि। अके, बिनि थाखायनो इउटिउबा जोंनो जोबोद इजि हरदों। जाय चेनेला जोंना ग्र' जानो चान्स दं। गोबाङानो बुंबाय थायोना आंनि चेनेला सार्चआव फैया, आंनि भिडिअआ सार्चआव फैया होननानै। बाट एबारना बे बे इउटिउबनि हेन्डेल, जिथु नोंथाङा मा हेन्डेल खालामनानै दोनदों, मा नामजों नोंथांनि URLखौ मा नामजों मेनसन खालामनानै हेन्डेल खालामनानै दोनदों, बियो सार्च बाराव जिखुनु पस्ट, नोंथांनि जिथु दंना पस्ट, बेयाव कमिउनिटि पस्ट, बेखौबो नोंथाङा बे हेन्डेलजों नोंथांनि पस्टखौबो सार्च खालामनानै नायनानै गोबाङानो नोंथांनि हेन्डेलजों सार्च खालामनानै नायनो हागोन नोंथांनि चेनेलखौ, सर्ट्स भिडिअखौबो आरो नोंथांनि कमिउनिटि पस्टखौबो आरो नोंथांनि चेनेलखौबो। बिनि थाखायनो इउटिउबा जोंनो बे हेन्डेल्सखौ होनाय जादों। बिनि गोबां बेनिफिट्स दंबावो लोगोफोर। जाय बिथांमोना फ्रड खालामजायो, हेक खालामजायो गिदिर गिदिर चेनेलफोरजों, आरो गिदिर चेनेलनि नाम लानानै गोबाङानो डुप्लिकेट एकाउन्ट खुलियो, नङा होमबा? डुप्लिकेट एकाउन्ट खुलिनायाव नोंथाङा हमनो हागोन जे बे बिथांनि चेनेल नंगौना नङा। मानो होनब्ला अलरेडि आंनि चेनेलनि URL कास्टम URLखौथ' नोंथांमोना मिथिखायो। आंनि चेनेलनि लिंकआव
लिंकखौ नायबानो जाबाय आंना कास्टम इउआरएल दङ। दा हेन्डेल फैबाय, हेन्डेलनि जासिगोन। थिग आंनि नाम लानानै गुबुना गावनि चेनेलजों नोंथांखौ जाहाथे जेबो फक खालामहरनो हाया। जेरैहाय नैबे गिदिर चेनेल होननानै आंनि नाम लानानै चेनेलनि लिंकखौ हरनानै आरो बेयावनो साबस्क्राइब खालामहोनाय, सोरखौबा बिदि नायहोनाय, बेफोरबायदि खालामनो हानाय गोहो गैला इउटुबा। माने बिनि थाखायनो जोंनो बे माबाखौ इउटुब हेन्डेलखौ जोंनो होनाय जादों। आरो बिनि गोबां बेनिफिट्स दङ। नोंथांनि चेनेला हाइलाइट जागोन आरो नोंथांनि चेनेलखौ गोरलैयैनो गुबुनफ्रा माने सार्च खालामनानै नायनो हागोन आरोखि। आरो दा जोङो इउटुब हेन्डेलखौ जुदि नोंथाङा कास्टम इउआरएल बानायनानै दोनखानाय कास्टम इउआरएलखौनो दोननो ना नोंथांनो गोदान इउनिक नाम बानायनानै नोंथाङा दोननो सानदों। अके, अब्ला आङो बेयाव खिन्थागोन नटिफिकेसनाव सर्स नावआव क्लिक खालामनानै बेयाव आङो सर्स नावआव क्लिक खालामबाय। नैबेहाय वाइटि स्टुडिअ बेयाव नोंथाङा साननो हागौ माबाफोर क्राइटेरिया इलिजिबिलिटि कमप्लिट खालामनांगोन नामा होननानै। नाङा, बेयाव 0 साबस्क्राइबारावबो नोंथाङा बे इउटुब हेन्डेलखौ मोननो हागोन आरोखि। अके, अब्ला आं सर्स नावआव क्लिक खालामसै। बेहाय आङो बड' स्मार्ट टेक्न'लजि चेनेला एसे गोलाव मोनदों आङो बिनि हेन्डेलखौ, बिनि कास्टम इउआरएलखौ। अब्ला आं बेखौ चेन्ज खालामगोन। बेखौ चेन्ज खालामनो थाखाय नोंथांनि लग'आव क्लिक खालाम, इउआर चेनेलाव क्लिक खालाम, बिनिफ्राय नोंथाङा एडिटआव क्लिक खालाम। एडिटआव माने पेन्सिलनि मार्कआव क्लिक खालाम, ओमफ्राय बिनियाव नैबे पेन्सिलनि मार्कआव क्लिक खालामनानै नोंथाङा बेफोरबायदि मोनगोन। ओमफ्राय दानाबा बेखौ आं खोमोरबाय। बड' स्मार्ट टेक्न'लजिखौ आङो बड' एसटि, अके, आं बड' एसटिल' आं दोननो सानबाय। ओमफ्राय आङो अके खालामनोसै। अके, बड' एसटि आङो बड' एसटि सार्च खालामबानो गुबुना आंनि माबाखौ चेनेलखौ गोरलैयैनो सार्च बाराव मोनगोन आरोखि। इउ केन चेन्ज इउर हेन्डेल बेक उइदिन 14 days। नोंथाङा जुदि बेखौ आरो सोलायनो सानो अब्ला नोंथाङा 14 days माने 14 दिननि उनावसो सोलायनो हासिगोन। अके, दा बड' एसटि आङो दोनबाय। बेयाव आङो अके खालामनोसै। कास्टम इउआरएल आंना अके जानानै होबाय। बेयाव आं अकेआव क्लिक खालामबाय। बे बड' एसटि, अके, बड' एसटि आं दोनबाय बेखौ। अब्ला आंनि इउटुब हेन्डेला माने सेट जाबाय। दानिया आङो बेखौ 14 दिननि उनावसो चेन्ज खालामनो गोसोब्ला चेन्ज खालामनो हागोन आरोखि। बिनि थाखायनो लोगोफोर, बे आपडेटखौ नोंथाङा माबायदि मोनदों आरो नोंथाङा बे आपडेटखौ खालामनानै ला। जुदि नोंथाङा कास्टम इउआरएलबो बानायनानै लायाखै अब्ला नोंथाङा गोरलैयैनो इउटुब चेनेलाव फै, बेफोरबायदि खालामनानै पेन्सिलनि मार्कआव खालामनानै इडिट खालामनानै नोंथाङा लाबानो जाबाय। गोरलैयैनो इउटुबा जोबोद नोंथांनि भिडिअखौ रिकमेन्डेसनाव नोंथांनि चेनेलफोरखौ हरगासिनो। माने गोदान बेफोरबायदिनो गोदान इउटुबारफोरखौबो जोबोद चान्स होदों आरो पुराना इउटुबारफोरखौबो जोबोद चान्स होदों ग्र' जानो थाखाय इउटुबा। बे आपडेटखौ माबायदि मोनदों, भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामोबा साबस्क्राइब खालामनानै बेलनि अल नटिफिकेसनखौ अन खालामनानै ला। आरो आं गोबां एक्सप्लेन खालामनो हाबावगौमोन, बाट आंना देहाया दाबो बारा सुग जायाखै। बिनि थाखायनो आङो मेन टपिकखौल' एसे खालामनो सानबाय, सेस्था खालामदोंमोन, बाट जादोंना जायाखै दा बेसेबांखिनि। अब्लाबो आं बिनि सोमोन्दै आं उनाव आरो मोनसे मोजां भिडिअ लाबोबावगोन लोगोफोर। आंनि बे दिनैनि भिडिअ बेखिनियावनो। अके, अब्ला लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ। टाटा, बाय बाय एन्ड टेक केयार।